बिथाङा लरग' जाबाय माने बिथाङा स्प्रिं गैयै नट बल्टु गैयै गंसे गारि बोराय बायदि जाबाय। गतिके बेफोरबायदि गारि बोरायाव सोरबा मुसलमाना गारि बोराय बासाव गाखोआ बा बास बोरायाव गाखोआ, सोरबा राजबंशियाबो गाखोला, बर'फ्राथ' गाखोखाया गारि बोरायाव। आं बे बाथ्राखौ जेब्लायबो रोखा फोरमायबाय थायो। 17 बोसोर होनबा बिपिएफआ बिराद लाजियो, दुखु मोनो। बिपिएफआ 17 बोसोराव 15,000 न'खरनो हा होनो हादों। जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 न'खरनो, जोङो 3 बोसोराव 1,06,000 न'खरनो जों होनो हाबाय। बिथांमोननि लेक्सार, जोंनि प्रेक्टिकेल। 1,06,000 1,06,000 मानसिनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ होबाय आरो मियादि बाथ्राखौ होबाय। सालाकाटा बियाबाव दिनै जोङो 441टा 447टा न'खरनो होदों। खिन्थु आं बे बाथ्राखौ जेब्लायबो रोखा फोरमायबाय थायो। 17 बोसोर होनबा बिपिएफआ बिराद लाजियो, दुखु मोनो। जाय बिपिएफआ 17 बोसोराव 15,000 न'खरनो हा होनो हादों। जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 न'खरनो, जोङो 3 बोसोराव 1,06,000 न'खरनो जों होनो हाबाय। फार्स्ट डिफारेन्स। बिथांमोननि लेक्सार, जोंनि प्रेक्टिकेल, बिराद डिफारेन्स दङ। बिथाङा लरग' जाबाय माने बिथाङा स्प्रिं गैयै नट बल्टु गैयै गंसे गारि बोराय बायदि जाबाय। गतिके बेफोरबायदि गारि बोरायाव सोरबा मुसलमाना गारि बोराय बासाव गाखोआ बा बास बोरायाव गाखोआ, सोरबा राजबंशियाबो गाखोला, बर'फ्राथ' गाखोखाया गारि बोरायाव। गतिके फैगोन 2023 मायथाइनि इसुआथ' गैखाला, जों देरहाखाबाय। 2025आवबो बिपिएफ हिसाबैथ' गैखाया जोबनो थांगासिनो दंखायो। बेवहाय मा होनो जोंना देरहासार बसुमतारिया एसे गसंना दंमोन, बेबो लाथिख' जानो थांगासिनो दं। 100% बिथांनि साहा बागानखौ बावैसोनो जोङो नै कनफार्म जाबाय, जों एरखुनो थांगासिनो दङ आरो बे एरखुनाय टाइमाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों समाजनो फोरमायनो थांगासिनो दङ। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.